आसामाव दा दारिमिनारि खालामनायनि बार बारदों। हादोर आरो गुबुन हादोरनि फालांगिरिफोरा आसामाव रां थिसननो थियारि जादों। जानानै थांनाय एडभान्टेज आसाम 2.0 आव बाहागो लानानै रां थिसननो थियारि जादों फालांगिरिफोरा। बेनि गेजेराव मख'नो गोनांदि हादरनि रेल बिफाननि मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ बिटिआरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव रादाब। बिटिआर गोरोबथायाव लिरजानाय रादाय बादियै बिटिआरआव 750 एकड़ हायाव 300 कौटि रां बाहायनानै मोनसे रेलवे प्लान गायसननो मख'दों। गुबुन फारसेथिं एडभान्टेज आसाम 2.0 नि सायाव रां थिसननाय जथुम्मायाव हादरनि बयनिख्रुइबो देरसिन मुंदांखा फालांगिरि मुकेश आम्बानी, टाटा ग्रुपनि मासिगिरि गौतम आडानीजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि दारिमिनगिरि आरो फालांगिरिफोरा बाहागो लाफैदोंमोन। हाबाफारिनि जागायजेननायाव गिबि मन्थ्रिया बुंदों दि सिगां समाव आसामखौ हादोराव मोनसे गोजोन गैयै रायजो महरै मिथिनाय जायोमोन। नाथाय दा आसामखौ हादरनि मोनसे निजोम रायजो महरै सिनायथि होनाय जादों। गिबि मन्थ्रिजों लोगोसे आम्बानी आरो आडानीआबो आसामनि बे सोलायनायनि थाखाय गाहाय मन्थ्रिनिसिम साबायखर बावदों। गौतम आडानीआ बुंदों दि आसामनि जौगानाया जागायबाय, थामहिनबा आसामा नैथि गुजरात जागोन। रिलायेन्सनि गाहाय मुकेश आम्बानीआ मख'यो दि रिलायेन्सआ 2018 मायथाइनि एडभान्टेजआव आसाम सामिटआव 5,000 कौटि रां थिसननो फोसावदोंमोन। बेनि उनाव रां थिसननायखौ बांहोनानै 12,000 कौटि रां खालामनाय जादोंमोन। दायो रिलायेन्सनि गाहाय मुकेश आम्बानीआ आसामाव 50,000 कौटि रां थिसननो फोसावबावदों। बेबायदिनो गुबुन गुबुन फालांगिरिफोरा आसामाव रां थिसननो थाखाय रायजो सरकारजों गोरोबथायाव सागान होदों। बे रां थिसनगिरिफोरा आसामाव थाव, गेस, जिब-जुनार, सावस्रि, सोलोंथाय, जि-जोम, जाग्रा आदार, लामा रोगाथाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव रां थिसनगोन। 50,000 कौटि रां थिसननायनि थाखाय आडानीजों थि खालामजानाय सेक्टरफोरा बिरखं गाथोन, एर'सिटि, नोगोरारि ओनसोलफोराव गेस राननाय, ट्रान्समिसन, सिमेन्ट आरो लामा रोगाथाय बायदिफोरा मख'जाथाव। बेनि अनगायैबो एसआर ग्रुपआ 21,000 कौटि, अइल इन्डिया लिमिटेडआ 23,300 कौटि, इन्द्रधनुष पावार ग्रिडआ 1,200 कौटि, नुमालीगढ़ रिफाइनारि लिमिटेडआ 10,711 कौटि, ग्रीनको एनार्जी प्राइवेट लिमिटेडआ 5,850 कौटि, वेलस्पुन वर्ल्ड सिन्टेक्स BALP लिमिटेडआ 350 कौटि, लीलावती फाउन्डेशनआ 7,000 कौटि रांनि मोनसे गोरोबथायाव सागान होदों। TCC कनसेप्ट लिमिटेडआ 7,500 कौटि रांनि मोनसे बुजिलायनाय गोरोबथायाव सागान होदों। बेफोरनि अनगायैबो गोबां जायगायारि मावफुंसारफोर आरो फालांगिरिफोरा रां थिसननायनि थाखाय गोरोबथायाव सागान होदों। टाटा ग्रुपआ फैबाय थानाय समाव आसामाव 30,000 कौटि रां थिसननायखौबो फोसावदों। टाटा हानजाया मख'दों दि आसामाव इलेक्ट्रनिक्स आरो मबाइलनि मोनसे गिदिर दिहुनग्रा प्लान्ट लुगोन। बे मावबिथांखिया 30,000निबो बांसिन साख्रि गैजायै लाइमोनफोरा साख्रि मोनगोन। टाटा पावारआ भुटाननिफ्राय आसामनो 500 मेगावाट मोब्लिब होगोन। बेनि अनगायैबो टाटा पावारआ आसामाव 3 लाख गाहाय मन्थ्रि सूर्यघर होनोबो थांखि लादों। रां थिसनगिरिफोरा गाहायै आसामाव गोदान गोहो, सावस्रि जोथोन, गेस राननाय आरो दिहुनथाय, दावबायथाय, सोलोंथाय बायदि बिथिङाव रां थिसननो गोसो गुदुं। वेदान्त हानजाया थाव आरो गेस सेक्टरजों लोगोसे साख्रि सोरजिनाय, समाजारि रांखान्थियारि सोलायनायनि थाखाय 50,000 कौटि रां थिसनगोन। बेराफारसेथिं एसआर ग्रुपआ गोजोर जौगाथायखौ दावगाहोनायनि थांखिजों गोदान गोहो मावथांखिफोर गायसननो थाखाय 21,000 कौटि रां थिसननायजों मोनसे गोरोबथायाव सागान होदों। ग्रीनको एनार्जी प्राइवेट लिमिटेडआ गोरोबथानि गेजेरजों थिसननाय 5,850 कौटि रांखौ 24 घन्टा मोब्लिब जागायनायनि थाखाय 900 मेगावाट पाम्प दोनथुमनाय मावथांखिफोर थिसनगोन। बेबायदि रां थिसननाया आसामनि फालांगिरि गोहोखौ बांहोनायजों लोगोसे साख्रिनि खाबुफोर, अरायथा जौगाथाय, रांखान्थियारि जौगाथाय बायदिनि लामाखौ गोरलै खालामनानै होगोन होननानै मिजिंथिनाय जादों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव
फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।